खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 30 मार्च 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नंखाय सनाजों लन लानो फैनानै सासे सुबुङा जोबथेसालिनि आलासि जानांबाय। धेमाजि डिस्ट्रिक्टनि मनुजित कर्मकार मुंनि सासे सुबुङा चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनियाव थानाय एक्सिस बेंकआव नंखाय सनाखौ लाबोनानै गल्ड लन लानो थाखाय फैनानै पुलिसजों एरेस्ट खालामजाखांनानै जोबथेसालिनि आलासि जानांबाय। मनुजित कर्मकारा नंखाय सनाजों 9 लाखनिबो बांसिन रांखौ लन लानो थाखाय नाजागासिनो दंमोन, नाथाय बेंकनि मावथिफोरा बेखौ सन्देह खालामनानै सनाखौ नंखायना नंगौ बेखौ आनजाद नायनायाव सनाया नंखाय फोरमान जानानै पुलिसनो खौरां हरखुमायो आरो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। गिथाव बाथाव अर खामनाय जाथाय जादों। आसामनि कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाजो ओनसोलनि दक्षिण सिंता गामिनि बिष्णुराम मालाकारनि न' साखाथिनि गंसे मन्दिराव साथि लगायना दोननायाव बेफ्रुनानै ब्लास्ट जानानै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनायाव न'आबो खामफादों आरो बे अर खामनाय जाथायाव रावबो जेबो जायाखै, नाथाय गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव आसामाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। इस्लाम धोरोमफोरनि गोथार फोरबो रमजान फोरबोआ सोलिबाय थानाय समावनो आसामनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सालमारा महकुमानि सिङाव थानाय राजा लामायाव नयागावआव लाखिना दोननाय गंसे टेंकार गारियाव गंसे स्पिडआव फैबाय थानाय बाइकआ हरखाबै सौदावफैनायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ, लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। मणिपुर रायजोनि चुराचान्दपुराव सासे आइजो ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे बे आइजोनिफ्राय गोबां रोखोमनि ड्राग्स बोखांनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरि आइजोनि मुङा जाबाय मेलडी पिंनियम किम, 45 बोसोर बैसोनि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। माथाम मैदेरा सासे आइजोखौ गाग्लि गाग्लि बुथारदों। झारखंड रायजोनि रामघर जिल्लानि सिङाव थानाय कका गामिनि साखाथिनि हाग्राबारियाव हाग्रानि जाथोसे फिथाइ, जाय फिथाइया बोसोरसेयाव खेबसेल' थायो। बे फिथाइखौ लायनो थांनायाव सासे गेजेर बैसोनि आइजोआ माथाम मैदेरजों गाग्लोबजानानै गाथार गाथार बुथारजादों आरो थैनाय आइजोआ हाग्रानि माहुवा मुंनि जाथोसे फिथाइखौ लायनो थांदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय आइजोनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।